सरकारि न' मोनैफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बोसोराव 3 लाख रांनिफ्राय 6 लाख रांसिम खामायनाय सुबुंफोराबो मोनफुंनो हासिगोन सरकारि न'। नोंथाङा जुदि सरकारि न' मोनाखै अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। बे समाव लाख लाख सरकारि न' मोनैफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों सरकारा। लाख लाख गोरिब थाखोनि सरकारि न' मोनै सुबुंफोरा थाबैनो सरकारि न'खौ मोनफुंनो हासिगोन। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ लाख लाख गोरिब थाखोनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। जुदि नोंथांनाव पाक्का न' गैया अब्ला नोंथाङा थाबैनो एप्लाइ खालामनानै ला। नोंथाङा बे सुबिदाखौ मोननो थाखाय अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनांगोन। नाथाय बे सरकारि न'खौ माबोरै मोनफुंनो हागोन? बे सरकारि न'खौ नोंथाङा माबोरै मोनफुंनो हागोन बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों आबुङै मिथिनानै लानि फै। एप्लाइ खालामनाय बिजाथिनाव आधार कार्ड, बेंक पासबुक, पेन कार्ड बायदिफोरा थानांगोन। गिबियाव नोंथाङा PMAY पर्टेलाव थांनांगोन। बेनि उनाव नोंथाङा अनलाइन एप्लिकेशनाव थांनांगोन। एप्लाइ खालामनायाव गोनांथि जानाय नोंथांनि फोरमान बिलाइफोरखौ नोंथाङा होनो हानांगोन। एप्लाइ खालामनाय समाव एप्लाइ खालामग्रा बिजाथिया बोसोरारि आयनि हारखौ होनांगोन। रेशन कार्ड आरो आधार कार्ड गासैखौबो नोंथाङा होनो हानांगोन। बेनि थाखाय नोंथाङा गिबियावनो अफिसियेल हमसेबआव थांनो नांगोन। नोंथाङा सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनोब्ला pmaymys.gov.in आव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। एप्लाइ खालामखांनायनि साननैसो उनावनो नोंथाङा सरकारि न'खौ मोनफुंनो हागोन। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.